Hello guys, खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म YouTube चेनेल आरो Facebook पेजआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। स' आं दिनैहाय एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारि बिसि फिसायसानि भाइराल मोनसे भिडिअनि सायाव भाइराल जागासिनो दंना, भाइराल फेसबुक खेवनोनो हाला, खालि फिसिनिल' भिडिअ ओमफ्राय नै बिथां एनिथिं एमजेनि बिसि प्रिति नार्जारिया होनदों बियो जेनेब्ला बेबायदि इन्स्टाग्रामावसो आपल'ड बिदि बेटारि गैयामोन आपल'ड जादों मादों दे बे थिगैनो जाबाय मानिबाय जोंबो। ओमफ्राय मा मोनसे होनबावदों बियो गावनि फिसायनि प्राइभेट पार्टखौहाय लायनो नंखायै हाख'नानै होदेरदों जाहैदों बिदि होनदों। स' बेथ' लंपेन्ट नङा, आं नायनायावथ' लंपेन्टसआव होदेरदों होनदों, टावेलसो गानदों। बे टावेल जिरायनायखाय टावेलाथ' एसेबाबो नोङो ग्लोम जायाना, गामसाफोर बायदि जायाना, एसे सियं जादों आरोना। ओमफ्राय लिपस्टिकआ नुजादों नामा ओमफ्राय दा बियो बेखौनो होदेरदों होनदों। दा नोंथांमोना नायलाय मोजाङै बे लिपस्टिकखौ होदेरदों ना गावनि एनिथिं एमजेनिखौ नायनानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदे आंनो दानो। गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ। तो आं प्रिति नार्जारि, बयबोनो मिथिखागौ जानो हागौ आं एनिथिं एमजे जाय इउटुबार बिथांनि हिन्जाव माने मिसेस। तो गोबाङा कनफ्यूजनावबो थानो हागौ नाथाय गाला सोर हिन्जाव होननानै बेबायदि माने कुइसनखौ सोंनो हागौ। बिनि जुदि आं गावनि इन्ट्र'खौ आं फार्स्ट अफ अल होग्रोबाय। तो मेन दिनैनि आंनि भिडिअ'आवहाय बुंनो फैनायनि कारनानो जाहैबाय बेनो जे लास्ट नाइटनावहाय माने मोनसे आङो गाज्रिथारैहाय माने भाइराल जानाय जोंनि मोनसे रिल्सखौहाय आङो नुनो मोनदों। तो बे घटनाया मारै जादोंमोन आङो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो आङो खोथाग्रोनो सानो रायजो राजा नोंथांमोननिसिम। मानोना गोबां रायजो राजा नोंथांमोननि अनसायनायजों दिनैहाय जोङो माने मोनसे मोजां जोङो माने अनजानो मोनदों, बयजोंबो अनजानायखौ जों मोनदों, अनसायजानायखौ जों मोनदों। तो बिनि जुनैनो आङो रावबो रायजो राजानि माने गोसोखौ आङो थिफायनो गोसो गैया। बिनि जुनैनो दिनैहाय आङो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो आं क्लेरिफिकेसन होनो फैदों। बेनो जाहैबाय लास्ट नाइटनावहाय लगभग 9टा साढ़े 9टा एरैनो खाथि थैमोन नामा टाइमा। तो माने आङो जस्ट आंनि मबाइलावहाय आङो गेलेबाय थादोंमोन। माने गेले आङो जस्ट आं मोनसे इन्स्टाग्रामावहाय आङो रिल्सखौ होखाबायमोन, अलरेडि आं मोनसेखौ होखादों। बिनि उनावहाय आंनि माने मबाइल फनाबो बेटारियाबो गैखालायमोन, एकदमनो 3% मानसिमोन। तो आं बे समावबो आङो इन्स्टाग्रामनि ड्राफ्टआवहाय गोबाङानो मिथिया जानो हागौ जायफ्रा माने एसे बयस्क मानसिफोर बुरै बोरायफोर दं, एसे आमाय आनै जानाय आदै मादैमोन जानायनि बैसोनि मानसिफ्रा मिथिया जानो हागौ। तो आङो इन्स्टाग्राम होननाय मोनसे एप्सआवहाय ड्राफ्टआवहाय माने जों रिल्सखौ जेरै बानायो, जोङो रिल्सखौ बानायनानैहाय माने भिडिअ माबा माबि जों बानायनानैहाय बेवहाय स्टोर खालामनानै दोनजायो। इन्स्टाग्राम ड्राफ्टआवहाय आङो किछु रिल्सफोरखौ बानायनानै दोनदोंमोन। तो दोननायनि गेजेरावहाय मोननै रिल्स माने एखे रकम रिल्समोन आरोखि बियो, जे माने मोननै भिडिअ जोङो एकसाथे बानायदोंमोन। तो बानायनायनि गेजेरावहाय आङो मोनसेखौ आं पोस्ट खालामबावनो नायदों। बे समाव आंनि बेटारिया मबाइलनि अलरेडि गैखाले, एकदम जोबखानायसोमोन। तो बेटारि जोबनायनि सिगां आङो मोनसे बेटारि चार्जाव हरनायनि सिगां आङो मोनसे होबावनायसै होननानै आङो थुदोंमोन। किन्तु ओरैबायदि माने समावहाय माने बेटारि जोबहां हाखु दाखु थुनायावहाय तो जेखौ होनो नायदोंमोन बे थुजाया माथिनो गुबुन मोनसेया थाबनो बेयो थुजानानैहाय बेयो शेयार जाफनाङो। शेयार जानानैहाय जे शेयार जानायजों लोगो किन्तु फना सुइच अफ जायो। आङो फना सुइच अफ जानानै आं बेखौहाय फनखौहाय आङो चार्जाव हरनो
तो चार्जआव होनानै उनावहाय तो माबायाथ' रिल्सआथ' शेयर जाखाबाय गोबां पाब्लिकलि नुबाय मानसिफोरा तो माने मा जादों बुस्थुआ जेब्ला आं चार्जआव होनानै कयेक मिनिट माने ओरैनो 20-25 मिनिटसो जाबायमोनदां अब्ला आंखौहाय हौवाया बुंबाय ओइ नों इन्स्टाग्रामाव मा माबा पोस्ट खालामदों होननानैहाय माने मानसिफ्रा माबा माबि भाइरेल खालामबायानो माथो खालामदों होननानै तो आं जेब्ला नायो माने आं गावनो गोमोयो जे बे रिल्सआवहाय दे मानिबायानो आंनिनो भुल जाबाय जे जोंनि प्राइवेट माने बेयावहाय जों सानैनि हौवा हिन्जाव जोंनि किस खालामलायनायनि माने खुदुमलायनायनि मोनसे सिन दंमोन आंनि हौवाया नुनानै आंखौ सोंनायजों लोगोसेनो आङो बेखौहाय मबाइलखौहाय अन खालामनानैहाय चेक खालामनानै आङो साथे डिलीट खालामो तो एक्चुअली बे रिल्सआवहाय जेबो बेबायदि गैया किन्तु माने जों हौवा हिन्जावनि जस्ट किस खालामलायनायनि मोनसे सिना दं आरो तो हौवा हिन्जाव गुबुनखौथ' जों जेबो खालामाखै तो हौवा हिन्जाव जोङो जस्ट अनलायनायजों खुदुमलायनाय किस खालामलायनाय मोनसे सिन दंमोन तो लाबोनो गुबुनफोरनि थाखायथ' बेफोरो नर्माल किन्तु जस्ट माने जोंनि समाजा लाबो बेफोरखौहाय मोजां मोना तो बिनि जुनैनो आङो बेखौहाय इमिडिएट आङो डिलीट खालामदोंमोन किन्तु बेजों लोगोसे बे रिल्सआवहाय गाज्रि किछु माने जिनिसखौहाय हाख'नानै सोना होबाय जायफ्रा डाउनलोड खालामदों डाउनलोड खालामनानैहाय बेखौहाय ओरैबादि माने दिनै गाबोन आर्टिफिशियल इन्टेलिजेन्स टेक्न'लजि नानान रकम दंसै दिनै गाबोन तो नानान रकम फिचार्स लागायनानै मानसिफ्रा बेखौहाय गुबुननि माने मोनसे गाज्रि प्राइवेट पार्टखौ गावनि अंगनि माने गाज्रि पार्टखौहाय हाख'नानैहाय आंनि हौवानि बे मा होनो प्राइवेट पार्टनावहाय बेखौहाय दिन्थिना होयो लाजिथावथाव मोनसे बिसयखौहाय दिन्थिना होयो आरो बेखौहाय फार्स्टनो आङो सोर आपल'ड खालामजेनदों होननानैहाय आङो नुनो मोनोला माने आं फार्स्ट नुफैनायानो जाहैबाय मोनसे माने र' आं नोंथांमोननोहाय आङो दिन्थिनि बेनो जाहैबाय मा होनो बाय माय बेस्ट UPPL होननानैहाय मोनसे फेसबुक पेजनिफ्राय बेखौहाय आङो नुफैजेननो तो आंनो बेयावहाय ओमफ्रायहाय बियो लिरदों जाहैबाय BPF नि IT सेल इउटुबार एनिथिं MJ आ बिदिसो नामा होननानैहाय बेफोरबायदि लिरनाय तो आङो दिनैहाय बेनो बुंनाया जाहैबाय दे मानसिया मोजां जिनिसखौथ' शेयार खालामनो रोङा गाज्रि जिनिसखौ अलवेज भाइरेल खालामो Cancer 130. Account holder name Sunati Boro. Sunati जागोन बे बर'. अच्छा Sunati Boro. थ' नोंथांमोनाबो आंबो नै आं पेमेन्ट खालामबाय दायो. ओरैनो देखायलायनो दरखार गैया नों मा हरदों मा हराखै देखायबाल' हरनाय जाया आंनि साननाया बे आरोना. अब्लाबो ससियेल मिडिया इउजार हिसाबै जोंखौहाय खायफा हिसाब लाग्राबो थायो हिसाब लाग्राबो लाबाय थादों. किन्तु आंनि हानायनिफ्राय आं पेमेन्ट हरबाय पेमेन्टआ दान जाबाय नोंथांमोनाबो जाय हायो थाइसे थाइनै इबो आं बेनो खिथाखै आं फैसा मोनदों दे जों हौवा हिन्जावनि किस खालामलायनाय माने खुदुमलायनाय जिनिसा शेयर जाबाय बेखौ आंबो मानिनानै लाबाय किन्तु मोनसे गाज्रि जिनिसखौहाय बेफोरबायदि एडिटिं खालामनानैहाय पेस्ट खालामना होबाय एडिटिं खालामनानैहाय बेयावहाय सोनानै होबाय सोना होनानैहाय मा खालामबाय भाइरेल खालामबावबाय जे नै बेफोरबायदि BPF नि IT सेल इउटुबार एनिथिं MJ होननानै आं बेखौनो सानो दिनै आं रावबो पार्टीनि नामखौहाय आङो बुंनो साना पार्टीनि नामखौ आं पार्टिकुलार बुंनो साना मानो होननानै बुङोब्ला नों जुदि मोनसे पार्टीखौहाय दिनै नों जुदि मोजां मोनोब्ला थारैनो नों सत्यबादिला नोङो सत्य गोसोजों जुदि नोङो मोनसे पार्टीखौ मोजां मोनोब्ला अब्ला दिनै नोङो मोनसे माय बेस्ट UPPL होननाय मोनसे अब्ला नोङो बे पार्टी जाय पार्टीनि नामैहाय नोङो पेजखौ फेसबुक पेजखौ नों खेवदों बे पार्टीखौहाय नोङो माबायदि नोङो नामखौहाय नोङो बदनाम खालामखो नोङो दिनै मोनसे नों सासे पार्टिकुलार इन्डिभिजुअल मानसि जानो हागौ तो नोङो अब्ला मोनसे पार्टीखौहाय नोङो बदनाम खालामहैबाय आरो नों गाहायावहाय एगेन्स्ट पार्टीनि नोङो नाम लिरबाय BPF नि IT सेल आंनि हौवाखौथ' आङो कोनो पलिटिक्सआवहाय पार्टिकुलारलि बेबायदि माबा खालामनायनि पलिटिक्स खालामनायनि आं नुवाखै बा सोरबा मिनिस्टार सोरबा माने एक्स मिनिस्टार बिदि फन हरनाय कल खालामनाय IT सेल जुदि जायोमोनला आंनि हौवाया निश्चय कल खालामबावगौमोन दा आंथ' बेबायदि नुवाखै जेब्लानिफ्राय आंजोंहाय हाबा जादों आंजोंहाय रिलेसनाव दं आंनि हौवाखौथ' रावबो कल खालामाखै बेनो आरो आं रायजो राजाफोरनि मोखाङाव आं दिनै बेखौनो बुंनो सानो दिनैहाय
मोनसे जानो हागौ बे इन्डिविजुअल सोरबा पार्सनेलि बेफोरबायदि दुश्मनिया थानो हागौ बा सोरबा सोरखौबा मोजां मोना जानो हागौ